मेगननि नोजोरा आं लिरनांगोन हाय आदामोन बिसिगोन आंखौसो दोनखारफ्लांदों पिक्साराइज खालामो जाबाय थानाय घटना बेफोरखौबो लानानै किरात रायखसर असुर बंशनि मानसि बिनि मा बंशनि जों मानसि होननानै लिरगिरिफ्रा बुंदों बे हिसाबैब्ला बे जुगनिफ्रायनो जों दङ गासै रायजोफोरखौ हेफाजाब होनो खावलायनानै मावबाय थानाय दा सोलिबाय थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ गावनि लांजायाव बेखौ दैदेननो हानाय मानसि सोरजिजासिम दैदेनलांनानै दिनै सायास्रिमोनखौ बा प्रबिनमोनखौ लाबोनाय बायदि लाबोनानै कालचारनि सोमोन्दै मोजां रोखोम बुजायनानै गावनि जायगायाव कालचारखौ लाखिनायजों लोगोसे बर' हारिनो गिदिर बिहोमा होलांनो थाखाय खावलायनानै आंनि बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोसे दिनैनि नैबे हारिमु बिलिफांखौ आं बेखिनियावनो बेखेवनानै होनाय जाबाय गोजोन्थों नायगिरिफ्रा सिरि इमान मोजां बिबुंथि होदों खनसे गोसा खबरा आरो खनसे बावदों गोसा बावदों खनसे धन्यबाद साबायखर बावबाय बेखेवगिरि सारा बे समाव Bonito tipo.
Orang segera angkat kita mau bayar Mama ikut tolak seagai mati hati duri Mama ikut tolak seagai mati hati duri Agai mati hai con đừng mà nó này ta chỉ cả ra này ta chỉ người Akan pernah ada jumpa, proses yang nanti